खायजाक सेमिनार बा कुनु जागा खायजागिया आबनि तांगे आमथि हाइकिंगा निगे आं किसा कयगेन सारा नायगे आबो जत जागोन खायजाक तिन थानाय हायबा दङ गाय केबो मुसुङो सेमिनार शर्ट के किसा रिपोर्ट बनान गय कयनाय सेन्ट्रल कायसा कुइसन जों सारकुला माने बेलायनो सानाय चिनि तमनि गाय Lano chini kong tong thurun belagan hambai ani logiu tongani yagra phago chini White House Central Working President borong kana Roshni Deborma yang tong chini Central White House Working President borong kana Chidin Deborma de chini Central White House General Secretary borong kana Suros Deborma de ang sak baikang White House Pictures jeng tini je puthum laimani ke chini Honorable President borong kana Rural Development President shibo jeng tini or meeting nang laijak अजागबो तंग चिनी बस कांगनि जे मूवमेंट चिनी चौबा बोबागरानि थानचन खरं जों बाहायगे तेबो ग्राक लायो कामे कामेनि जे सिखला चालेनो तेबो जों थानचा खाबाक्स ककबासका आगलायनि अबचिन हारमो तेबस कांग चिनी दिल्लीयाव थांनाय चिनी गोबांमा बररावनो जों बाहायगे थांलायनाय दे चिनी बस कांग जे गैदरिंग नानि चिनी गोबांमा बरक अंखलाय चिनी बोबागरानि खरं तेबो कबला खालायनि अमरे चौबानो जों तेबो बाहायगे जों कामे कामे आमसे जों दाखि सगिमान अमायगे जों मिटिं नारां लायजाक आबो चिनी सिखला चालेनो बिसिंदै दायगे जों साइमनो चिनी सिखला चालेनो चिनी सोसाइटिनि बैकबोन चिनी दफानि बेकरें जों जेबो चिनी सिखला चाले ग्राक नाय आफुरनो चिनी चौबा तेबो ग्राक आमन बागे चिनी बोबागरानि नायकल फांबाय चिनी सिखला चाले बारेक स्ट्रंग दङ बसकां जे चौबाव जों 100% गप्लायनानै जों दियारंजाक बसकां जे वान आसपेन चौबाव जों जेसेखौनो जों 100% सक्सेस नि चिनी बोबागरानि चौबानि जों गप्लायनानै दियारंनाय दिल्लीनि मुभमेन्ट बफोर थांनायाबो दिल्ली मुभमेन्ट अफिशियली डिक्लेयर नाय आबनर किसुमान आसिनाय दागे जों जत ताबो इउरोप दियारंनि दङ बसकां चौबानि बेलायनो हामबाय बेलायखे नांमोन कक जोंहा पान बायगे जों दिनै अ बिसोराव दिनै जों दिनै सावजानि जोंनि सिखला सेंट्रल कमिटी ताई डिस्ट्रिक्ट जत आदम ताई ब्लक लेवल जत आदम जों दिनै अ साबजेक्ट रं दिनै जों आलोचना खालामनाया दिनै जों अ हायगिनो नखा जे थांनाय जे बिसिसा बा 1.5 बोसोर लायै थांगासिनो जे भिलेज कमिटी इलेक्शन आबो ख्लायाङै दङ बर' इसादैनाय बा ख्लायाङै दङ नाथाय अबनो गारै जोंनि गोबां मा जेतानाखि जों खायसा जिखुनु मुभमेन्ट थायो नायखाय आबनो बर' जोंनो केबो माने जों लुबैदों अबनो एकमात्र कारण जों जागो जे जोंनि जे दाउ जत भिलेज कमिटी जोंनि 587 भिलेज कमिटीनि 2638 टा जे भेकेन्सि दङनि आ जागाव जों जुदि न भिलेज कमिटी इलेक्शन हाके आ जागा ति ब्राह्मण जयनाय आबो ताई कुनु सन्देह ख्रै आबनो गिरिजागै बीजेपी रक आबनो गिरिजागै खायरै एमि दङ आबो जों प्रमाण खा ताई दाबो जे बुसकांगो जों 12 तारिखो जे जनसभा खायनो नै जे जों टेन्टेटिभ एकटा डेट नाहारि जों पारमिशन दं जों जे सिनि जे नियमनि मथे जों हानो थांमोन फियाबा जों आ जागा नुजाखा कुनु रिजन सारा যদি जों अबो जों सालायखा जे যদি जोंनि भारतनि प्रधानमन्त्री फैगाखै कक्रै जों सालसा उसुलि मानो सालु उसुलि मानो फियाबा ताव जों कुनु प्रपार रिजन करि जों आ जागा अबो सेमरो जे बर साकाव के बर खुनुगै दङ যারা চালকই दंनाय যারা मार्टनि যারা नायकल दंनाय बा स्पोर्टनि যারা बर्न खुनुगै ताई যারা प्रशासन दंनाय बिसक्लाय आरो खदक दंनो बर खुनुगै दङ फियाबा जों आ जागा नुजों बिसिङै बीजेपी रनि खायसे जफ्रांग दङ जे अ जागा जुदि न बिसकाव जों जनसभा खालामो जागा जों 1 लाख या 1.5 लाख या जों 2 लाख खायाव जागा जों सिरिति ब्रह्मथानि वारियर्स जागा जों बुथुमनाय बर आबनो गिरिजागो ताई अबहायके खुनु कांकाय बीजेपी र दिल्लीयाव खायसे मेसेज थानानै गिरिजागोनि बागै इ त्रिपुरा राज्यनि যারা दुनिया मुनि नेतार बर अबनो गिरिजागिनाय अबनो कासुइ दङ आबोनि बागै जों स्राय स्राय सानामो जोङो नरक सुनाम मजि पारमिशन होदैरिया जों बुसकानि 12 तारिख एबा जेबाकाय सालनाहारै जों आस्तबल जों 1 लाख या 2 लाख समाव जों बर बुथुमनाय आबो जों दिनै कमिटमेन्ट खालामगासिनो सिक्लाराव जों जत आमजायो जोंनि प्राय 44 जोंनि ब्लक कमिटि दङ जत इउ दं टिआर दङ जों दाबो जों जत ग्रास लेभेलनि सिबि जों जत जोंनि जे कुचुक लेभेल जरदै जों जतनो गायसनो कप थांचाङो जे जों बुसकानि जनसभाबो जों देशकबो जों 1 থেকে 2 लाख जों आजागाव गैदरिं खालायनाय बीजेपी रो जेसेबां जायजों दं आबनो जों बुंनो दिरखनो मानिनो हारिया अ एकटा गणतन्त्र देश जों डेमोक्रेटिक भाबेनो जोंबो थाङि दङ आबनि बागै अ जे गणतन्त्र भाबे थांदोंमोन जुदि कासु गांकाय अबनि परिणाम किन्तु बीजेपी रो 2023 ताई बुसकां जुदि इलेक्शन खांकाय